सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्डनि इस्यु आरो इन्डिजिनियास बर' पिपल राइट्सनि इस्युखौ लानानै मोनसे जोङो एवेयारनेस प्रग्राम बा मास गेदारिं मोनसे प्रग्राम खालामनो नागिरदों। जाय सिमांखौ जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जोंनो बर' हारिनो फोरोंनानै गालांबाय। बनसुआ मोनसे गोदानै जाखांफुनाय मोनसे आफाद आरो नोंथांमोननि हास्थायनाय बायदि जोङो फेसिलिटि होजोबनो हागोन। गासैनिसिमबो बे समाव बनसुनि जानानै सिबिनाय अननाय खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। दिनैनि बे प्रेस मिटखौ होनायनि गुबै जाहोनानो जादों गाबोनै अर्थात अक्ट'बर 7 तारिखआव फुंनि 10 बाजिनिफ्राय जोङो मोनसे सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्डनि इस्यु आरो इन्डिजिनियास बर' पिपल राइट्सनि इस्युखौ लानानै मोनसे जोङो एवेयारनेस प्रग्राम बा मास गेदारिं मोनसे प्रग्राम खालामनो नागिरदों। बे प्रग्रामाव जोङो सेन्ट्रेल बनसु आरो उदालगुरि डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौ लोब लोब फैनानै जोंनि सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्डखौ नि प्रग्रामखौ जाफुंसार होफैनो थाखाय जों खावलायदों। बेनिखायनो जों आसा फारियो जिथु बड'लेण्डआ मोनसे बर'नि थैजों सोमोन्दो थानाय बा रोजा रोजा सुबुंनि जिउजों मोनसे सोमोन्दो थानाय मोनसे मुभमेन्ट, जाय मुभमेन्टखौ जाय सिमांखौ जोंनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा जोंनो बर' हारिनो फोरोंनानै गालांबाय आरो बिथांनि बे सिमांखौ जाफुंहोनो थाखाय दिनै बनसुआ गोदानै मोनसे मुभमेन्ट लाफिनदों। बेनिखायनो बे मुभमेन्टआव रायजो राजानि हेफाजाब नङाब्ला जाफुंसार जानाय नङा एबा रायजो राजा हेफाजाब होआब्ला जोङो दिनै बे प्रग्रामखौ बा सेपारेट स्टेट बड'लेण्ड डिमान्डखौ जोङो मोनफुंनो हाया होननानै जोङो मोनथियो। बेखायनो जोङो गासै आइ आफा बिदा फंबाय रायजो राजामोनखौहाय जोङो गुरैयै खावलायनानै गाबोननि प्रग्रामखौ जोङो जाफुंसार होनो मिजिंथिदों। मोनसे बाथ्रा बुंबावनो नागिरदों। थांनाय 2022 मायथाइनि डिसेम्बर दाननि 7 तारिखआव जेब्ला बनसुआ उदालगुरियाव प्रग्राम मोनसे मास गेदारिं सेपारेट स्टेट बड'लेण्ड लानो नागिरदोंमोन। बे प्रग्रामावहाय जोङो पारमिसन मोनदोंमोनब्लाबो लास्ट मुहुर्तआव जोंनो डिसिआ चिफ मिनिस्टार बिथाङा तामुलपुराव फैनायनि जाहोनाव सिकिउरिटिनि प्रब्लेम जागोन होननानै बिथाङा हठात केन्सेल खालामनानै होफिनदोंमोन। जों बिनि एगेन्स्टआवनो बिथां डिसि आरो उदालगुरिनि एसपि बिथांमोनखौ जोङो हिउमेन राइट्सआव जों केस होदोंमोन। बे केस होनायनि जाहोनाव हिउमेन राइट्सनिफ्राय जोङो मोनसे हाइकर्टनिफ्राय मोनसे जाज मोननानै बे जाजआव बे एन्सारावहाय बिथाङा बुंहरदों दे बनसुआ मोनसे गोदान डेट लाफिननानै प्रग्रामखौ सेटेल खालामफिननो हागोन होननानै जों बेनि बिनिमयावनो जों दिनै गाबोनहाय 7 तारिख अक्ट'बराव जोङो बे प्रग्रामखौ लाफुंनो नागिरदों। बेनिखायनो जोङो गासै आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ आरोबाव खनसे गोसो गोरबोनिफ्राय हांख्रायबावदों अननानै गासैबो लैहोर लैहोर फैनानै जोंनि बे सेपारेट स्टेट बड'लेण्डनि सिमांखौ जाफुंहोफैगोन होननानै जों खावलायो। आरो गाबोननि जानो गोनां प्रग्रामनि लकेसना जाहैबाय जोंहा उदालगुरि एरियायावनो राजीव गान्धी मिनि स्टेडियाम मनपुर फिल्डआव जोङो बे प्रग्रामखौ लाफुंनो नागिरदों। बेनिखायनो नोंथांमोना गोनो गोथो जायालाफानो जोंनि बे प्रग्रामनि थावनियावहाय गासैबो 10 बाजिनाय लोगो लोगो नुजाफैगोन होननानै जों मिजिंथिदों। गाबोननि बे मेहेरगोनां प्रग्रामाव बा जोंनि बे मास गेदारिं प्रग्रामखौ जाफुंसार होनो थाखाय गाहाय आलासि महरै बिथां जन्स इंथि काटार रिटायार्ड IAS अफिसार बिथाङा चिफ गेस्ट हिसाबै फैगोन आरो बेजोंनो लोगोसे जोंनि मानगोनां डक्टर दिननाथ बसुमतारी सार वर्किं प्रेसिडेन्ट अल बड' सिनियर सिटिजेन्स फरामनिफ्राय बिथाङाबो जोंनि बे मेहेरगोनां प्रग्रामाव नुजाफैगोन। बेजोंनो लोगोसे मिस्टार राजु देउरि एडभाइजार आटसु अल आसाम ट्राइबेल स्टुडेन्ट इउनियननिफ्राय बिथाङाबो बे प्रग्रामाव नुजाफैगोन आरो बेजोंनो लोगोसे त्रिपुरा स्टुडेन्ट इउनियन बा त्रिपुरा स्टुडेन्टस फेडारेशननि बिथां मिस्टार हामालु जामातिया जेनेरेल सेक्रेटारि बिथाङा सेन्ट्रेलनि बिथाङाबो जोंनि बे मेहेरगोनां प्रग्रामाव नुजाफैनानै जोंखौ हेफाजाब होफैगोन। बेनिखायनो जोंनि दाब दाब जायगानिफ्राय बिथांमोन आलासिफोरा जोंनि खावलायनाय लेखा बिथांमोना फैनो थाखाय जानजि खाफ्रादों बा बर'नि समस्याफोरखौ नुनानै बिथांमोना दुखु मोनखांनानै जोंनि खावलायनाय लेखा बिथांमोना फैनो नागिरदों। बेनिखायनो आङो
जोंनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोनखौसो जों आं खनसे खावलायबावनो नागिरदों जाहाथे जोङो थांनाय लाइजाम रानखारि इनभिटेसन होनायाव 26 सेप्तेम्बरखौ जों लादोंमोन जायनि थाखाय जों हाफ यारलि एग्जामनि थाखाय गथ'फोरनि बा स्टुडेन्टफोरनि हाफ यारलि एग्जामफोरनि थाखाय जोङो बे प्रग्रामखौ पस्टपन खालामनानै जोङो दिनै गाबोननि 7 तारिख अक्ट'बरखौ जोङो शेड्युल खालामफिननाय जादोंमोन बेनिखायनो जाय बिथांमोना जाय गामिनि सोद्रोमाफ्रा बा रायजो राजाफ्रा बे लाइजामखौ मोनबाय अन्नानै नोंथांमोना गोनो गोथो जाजाफो गाबोननि प्रग्रामाव नुजाफैगोन होननानै खावलायदों आरो बेजोंनो लोगोसे गावबा गाव जा हायो हान्था मेलानि राहाखौ लानानै जोंनि बे प्रग्रामसिम अन्नानै नुजाफैदो जोङो नोंथांमोना मिथिगौ बनसुआ मोनसे गोदानै जाखांफुनाय मोनसे आफाद आरो नोंथांमोननि हास्थायनाय बायदि जोङो फेसिलिटि होजोबनो हायाबो जानो हागौ बेनिखायनो नोंथांमोना गाव गावनि जाथिनि बा बिमा बिफानि बा गावनि बिसा बिसौफोरनि नांगौनि साननानै नोंथांमोना गाव गावनो एसे खस्थ' खालामनानै गाबोननि हाबाफारियाव नुजाफैगोन होननानै मिजिंथिबाय गोजोन्थों।